माबा बिदि मोसानांगौहाय बे फाग्लिया फैलायबायलै दै ओइ फाग्लि मा मोनदों नोङो बेयाव हा बोराय काट्टा सोरखौ फाग्लि होनना बुंनो फैदों नोङो हा रांखावरि एक्ट्रेससो आं रांखावरि थैसाम फिल्मनि एक्ट्रेस आरो आंनि फिसालाया एक्टरसो तेरे नाम फिल्मनि एक्टर सलमान खानसो सलमान खान न'आव अननानै सिलबुरि होननानै गाबज्रियो मिथिबाय बोराय काट्टा आरो आंथ' थैसाम फिल्मनि एक्ट्रेस बावसो साला खायसो खालामबाय थायो बेयाव थां बोराय काट्टा आं नोंनो 1 लाख फैसा दोनलांनाया अबाव थांखो हा ओमफ्राय आं नोंनो चिकेन तन्दुरि लाना दोनफैनो होदोंमोन माथो अबाव नोङो आंनि चिकेन तन्दुरिखौ मानो जाजोबना दोननांगौ हा बोराय मांग्रां नोंखौ थकन लानासो होखानांसिगोनलै साला बे फाग्लिया ओरैबायदि दावराव खालामफैयो आंनि फिसाला सेलबराया तेरे नाम फिल्मनि एक्टर सलमान खान मिथिगौना मिथिया सलमान खाना नोंखौ दानो बुफैगोन मिथिबाय खर' होनना बुं नोङो खर' फाग्लि साला फाग्लि आंखौ फाग्लि फाग्लि होनना बुंबाय थानाङा दानो गावसोरनो सौना होगोन मिथिबाय नोंनि खर'खौ गब्लं होगोन मिथिबाय दानो थेब थांहोगोन दाबो आंनि 1 लाखआ आंनि 1 लाखखौ नों न'आ दोनदों हा आं मैया एसेबां मोजाङै दोनबाय दोनफैबाय नोंखौ मोजाङै दोननो होबाय ओमफ्राय गावगाया अबाव खोमाखौ आंनि 1 लाखखौ आरो एसेबां मोजाङै आङो चिकेन तन्दुरि लाबोना होफैदों बेखौबो खोमाबाय आंहा जानो होनना दोनखादोंमोन बेनिखायनो नै आंहा जानो फैदों अबाव आंनि चिकेन तन्दुरिया आरो 1 लाखआ लाबो आंखौ सिनायाखै नोङो बोराय साला आं बर' फिल्मनि एक्ट्रेस संगिनाखौनो नोङो सिनाया हा संगिनाजों नोङो मोजाङै रायज्लाया बर' एक्ट्रेसजोंनो एक्ट्रेस मानसिफोरखौ सनमान होनांगौ मिथिबाय सनमान होना रायज्लायनांगौ नै बेखौ नुदोंना बेखौ दानो ओरैबायदि बुसिन बुगोन थां बेनिफ्राय खायसो खालामबाय थायो साला फाग्लि न'फोराव थां खोनासं बोराय काट्टा आं संगिना एक्ट्रेससो मिथिबाय थैसाम फिल्मनि एक्ट्रेस संगिना आरो आंनि फिसालाया सलमान खान तेरे नाम फिल्मनि एक्टर नोंखौ आंनि फिसालाया बुफैगोन नों नायबाय था ओरैबायदि दामगोन नोङो हाजों समान जाना थागोन बोराय मांग्रां साला बापरे बाप बे सासे फाग्लिया एसेबां दुगिमारि थैसाम फिल्मनि एक्ट्रेसनो संगिना बावसोनोलै संगिना ओमफ्राय फिसालाया सलमान खान बावसोनो मा जाबावनो रागाबो जोङो मिनिनोबो ओंखारोलै फाग्लिफोरखौबो हौवाजों होखारजादोंमोननो ओमफ्राय न'आवबो लाखिजायानो बिदिनो टेनसनावनो फाग्लि जालांबायलै बे खोनानो मोनदों फिसालायाबो माथो होआनो माथो जाथिलै मानसियानो मोजां नङा खोमा बिनिखायनो न'खरनि मानसिफोरजों मोजां मोनजाया बियो मोजां नंखाया बे नुवाखै फाग्लि जानायनि उनावबो दुगामारि मोजाङानो नंखाया गोसोफोरानो दे नोंनि जिरायथ' आङो साहा फुदुंना लाबोनि दं नांलाया दे बिबारि आं थांनोसै र' बाबु मानो थांनो नागिरदों साहा लोंना थांथारदो नांलायला दे मादै थांसै नाङा बाबु साहाखौथ' लोंना थांथारनांगोन नोङो दिनै नों गैयामोनबा मा जागौमोन दे बाबु नोंसो मदद खालामबाय बिथिंजाय बिहामजोनि उदै सानाया बांसिनसो जागासिनो बाबु नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय हे मादै माहा साबायखर बावलायदों नाङा मादै ओमफ्राय बाबु नोंसा न'नि मानसिफोराथ' रावबो मिथियाखै ओहो मादै मिथियाखै मिथिबाथ' नोंसाया रायगोन खोमा न' नोंखौ मानो होदों होननानै राया ओरैनो बुंगोन आरो मानो होदों होननानै सोंगोन राया रायनायालाय आं मिथिगौ फोजोंसार नोंसाया रागा जोंगोन दे जोंबा जोंथोंसै आरो माथो खालामबावनो थारैनो गथ'आ जोबोद मोजांमार दिनै बे फोजोंसारा नङामोनबा बिहामजोआ मा जागौमोन दे थां होनबा बिहामजो साहा फुदुंनो थां दे होनबा ना फोजोंसार जिरायथ'नाय दसेनो जागोन र' साहाया दे होमबालाय साहाखौ खापसे लोंलांथारनोसै एसेबां ब्रा ब्रा खालामगासिनो नोंसोरो दे जिरायथ' रनाय बिबारि फैसाखौ होखानोसै आङो नङाबा दायो बावलांनोबो हानाय दे आंबो बावो देले नो बिबारि गाबोननो थांगोनबा डक्टरनियाव गाबोननो थांसै नोंनो आं दिहुनना होगोन दे मोनबानो दिहुनना होगोन दे बेफोरो उनाव जाबाय थागोननो फैसाया लाग्रो दे होमबा जिरायथ' औ दे थारैनो फोजोंसार बाबु नों जोबोद मोजांमार मानसिया नों खायसो मदद खालामदोंहाय गुबुन जानाय मोनबा रावबो नायफिननायानो नङामोन दिनै बिहामजोआ मा जामारगौमोन बाबु नों नङामोनबा बेखौनो आंहा सानै बोरैबा मोनलायलाङो दे मादै माथो बुंबावनो आरो खैफोदनि समाव मानसिफोरखौ एसेबाबो हेफाजाब होनांगौ नाथाय बयबो नों बायदि जाजोबा बाबु नंगौ मादै ओमफ्राय मादै मिनि सोराङालाय मिनि सोराङा
बे साननैसोआ खामानि मावनो ओंखारलांग्रा जादों र'। फैगोन दसे थानानै। अ दे ओरैनो थास्लायस्लाय खामानि मावनो थांनायानो मोजां जादों। खामानि मावनो थांनाय माने दखानाव दङ, दखानाव थायो। अ दे मोजाङानो दे। देलाय बाबु जिरायथ'लाय। औ दे मादै। थारैनो बिबारि बिखुनजोआ जोबोद मोजांमार। जों आइनिख्रुइबो मोजांसिन बियो। जों आइयासो एसे केस्रि टाइपनि, नाथाय बिनि बिखुनजोआ बिदि नङाथ', जोबोद मोजां। बिदि जायगायाव गुबुन बिखुनजो जानाय मोनबा आंखौ गाज्रियानो मोनगौमोन, गाज्रियानो सानगौमोन, नाथाय बियो बेफोरबायदि नङा। बेसवार बादसाया, कुत्तेका बादसाया, मा खालामफैदों बियो जोंहानि न'आव? अ फैसा होफैदों खोमा। बेखौनो न'सिम फैनांगौ नामा? आरो फैदों फैसाखौ हो आरो थां। मानो जिरायबाय दङ बियो? फोजोंसार। अ मिनिसोरां नोङो फैबाय? आंथ' फैबाय र', ओमफ्राय नोंलाय मानोथ' जिरायबाय थाखो? मानोथ' थांनो रोङाखै? नोंनि मत्लबखौ मिन्थिगौ आङो। नोङो बिबारि बाजैखौनो हास्थायबाय थायो न' दाबो? बेखौ मोनगौबा सानबाय थायो न'? नोंहा लाजिया नामा? नोंहा गुबुन हिन्जाव हाबा खालामना लादो। नों बिबारि बाजैखौ नों धान्दा लाबाय थानाङा, मिन्थिबाय? बिहा मालाय संसार गोनांखा मानसि, मिन्थिबाय? मिनिसोरां, जुबान सम्भाल के बात करना, मिन्थिबाय? आं जेबो बेफोरबायदि धान्दायाव फैयाखै, मिन्थिबाय? आं बिबारिनो फैसासो होनो फैदोंमोन। जानला मानला बुंनाङा, मिन्थिबाय? फैसा होनो फैदों, हो आरो थां। मानोथ' जिरायबाय थादों? नोंखौ सोर जिरायनो होदों? हा? आं होदों नामा? खोनासं मिनिसोरां, आंबो नोंसानि न'आव जिरायनो जानो जेबो इन्ट्रेस्ट गैया। नाथाय नोंसा आइ आरो बिबारिया आंखौ जिरायनो होनायखायसो, साहा लोंलांनो होनायखायसो आं दसे सम जिरायदोंमोन। जागोन दे, आं थांगोन। थां आरो बिबारि बाजैनि गोजानावनो था, मिन्थिबाय? फैसाखौ नांगौ जादोंमोन, बिबाय, नों होफैबाय। बास जाबाय, बिनि बारगा जेबो न'। आरो गावखौनो गाव बिराद माहान सानना लाबाय नामा नोङो? फैसा 50,000खौ होफैनानै? फैसा 50,000खौलाय मा? आंबो होनो हागौमोन, नाथाय साननैसोल' नेबावनांगौमोन। साननैसोखौनो नेनो हायासै। बिबारि बाजैया, खोनासं फोजोंसा, आं मोजाङै बुंदों। नोङो बिबारि बाजैनि गोजानावनो था। जेबो फन सन खालामबाय थाना, मिन्थिबाय? आं फन हरबाय थाखाया, मिन्थिबाय? बिबारियाबो हरबाय थाया, आंबो हरबाय थाया। नोंनि गोसोआसो गेसाव। जाबाय दे, बांद्राय बखिनांला, थांसै आं। आरो टेनसन जानाङा, फैसाखौ साननैसोनि उनावनो आंनो दिहुनना होजोबगोन। बेसे होफैदो नोङो? 50,000 ना? 50,000लाय मा? दसेनो दिहुनना होनो हागोन आङो। थां, नोंनि बे मोखांखौ मालाबाबो जोंहानि न'आव दिन्थिफैनांला, मिन्थिबाय? बिराद माहान सानना लाबाय खोमालै गावखौनो। बिहासो धान्दा मारिबाय दङ, बिबारि बाजैखौ मोनगौबा साला पापिया। आयु, फोजोंसारा अबाव थांखो? फोजोंसार! मा बाजै, फोजोंसार फैदोंमोन नामा? औ फैदोंमोन थरब, नैबेयावनो जिरायबाय थानो होथ'दोंमोन आङो। मा अबाव थांखो बियो? नों नुदोंमोन नामा? थै दे, आं दासो फैदों। आं फैनानै माथो फोजोंसारखौ नुवाखै। आयु, नैबेयावनो जिरायना दङमोन। मा मानसियालाय दसे जिरायथ' होननानै थांबाय। आङो साहा फुदुंहैबाय, बेयावनो थांनासो थाबाय खोमा मानसियानो। मानो थांनांगौ दिनै बियो? एसेबां 50,000 मानि फैसा होफैदों, मदद खालामदों बियो आंखौ। साहाखौथ' खापसे लोंलांनो हागौमोन ना, मानो थांनांगौ? मायबाफोर आर्जेन्ट खामानि ओंखारबाय खोमा बाजै, बेनिखायनो थांबाय। आरो थांदों आंखौथ' माथो होना थांनांगौ ना, मा बेलाय सिरि थांनांगौ? मा मिथिगौ दा। बाजै लाबो, आंनो साहाखौ लोंना दोनसै। बे साहाखौ आङो फोजोंसारनि थाखायसो फुदुंदोंमोन। लाबोलै बाजै, आंनो लोंना होनि नोंनि आखाइनि फुदुंनाय साहाखौ। बियो थांबाय। बाजै, आंनि सना, बाजै सना, नों मा सानदों? आंसो होखारहरबाय नोंनि एक्स बयफ्रेन्डखौ। आइदै, औवा दानना फैनानै सिं थिं आखाइ आथिं साजोब्बाय। आखाइयाथ' थिफुजोब्बाय, गोज्जा थिफुजोब्बाय आखाइया। बिदि सानसेबो एसेबां औवा दानफेराखैमोन आङो। 500 थाखानि थाखायनो एसेबां सानसेया औवा दानबाय थानांगौ, ओरैबायदि खस्थ' मोनदों आङो। उन्दै टाइमावसो खस्थ' खालामनो हागौमोन। जेब्लानिफ्राय धोनि जादोंमोन अब्लानिफ्रायनो हाया जादों। बेनिखायनो खस्थ' मोनग्रा जाबाय खामानि दामानि मावनोनो। आइदै आखाइया थिफुजोब्बाय। हे इसोर भगबान, जायबा जोंनि सनाखौ खावदों, जायबा जोंनि खजानाखौ खावदों, बिसोरनोबो जों पाप नाङो दे। आथिं आखाइ बायना थायो, बेमार जायो। इसोर, ओरैबायदि खस्थ' होदों बिसोरो जोंफोरखौ। हाजिरा खामला मावना जायाबा मोनजाला दा। पुर्निमा, ओंखामा लाबोनो, बेयावनो जानोसै आं। औवा दानना फैना मेंसो गारबाय, आखाइफोरा थिफुजोब्बाय, सिङाबो सासोबाय। नै ओंखामा लाबोबाय आङो। पुर्निमा, आखाइया आंना थिफुजोब्बाय, नै नायनाय। आयु, औवा दाननाया खस्थ' मोनदों नोंनिया बे आखाइया। थिफुजोब्बाय माथो, आयु गोजा जाजोब्बाय। औ, आल्लौ सोदों।
आखायाबो सादों सिङाबो सादों बिदि खस्थ' मावफेराना आङो मा ओंख्रै जेबो ओंख्रि गैया टिल्लु आलु एवदों ओमफ्राय आदाया मैया एसे नाफाम होलांदोंमोन बेखौनो एवदों आङो खारदै एसे होनानै थाव एसे होनानै नो जासाबदो बेखौनो जेबो गैया आलुल' दरनै दङमोन बेखौनो एवबाय आङो दे जेबो गैयाबा माथो खालामबावनो आरो बेखौनो जासाबनांसिगोन ओंखामबो उखैसोदों गोबावबो जाबायना लाबो जानि बेसेबा उखैखादों ओमफ्राय पुर्निमा नों जाबायना जायाखै आंबो जाथ'वाखै नोंखौनो नेबाय दंमोन दे नों जाग्रो लाबो नोंबो जाफै बेयावनो औ र' लाबोनि र' ओमफ्राय टिल्लु मोनसे मोजां खौरां बिबारि भाजिया 50,000खौ मोनबाय मा औ बिनि एक्स बयफ्रेन्ड फोजोंसारा होफैदोंनो 50,000 थारनो मा फोजोंसारा 50,000 होदों आब'नो हे आसुरित मोनबाय आङो दे जियानो जाया मानो हामबाय दे थेवब्लाबोथ' बियो होदोंना थाहारबाबो नङाबा बराबो मोनाखैमोन नागिरबाबो दे आब'नि उदै सानाया हामसिगोन दे नङाबा टेनसनसो जाबाय दंमोन आंनियाबो औ आंबोथ' टेनसनसो जाबाय दङमोन मोनबाय हामबायानो दे आं आसुरित मोनदों फोजोंसारा 50,000 फैसाखौ होफैदों ओइ टिल्लु फोजोंसारा मा बिबारि बाजिखौ दाबो मोजां मोननाय आंथ' मोनथिया सिरि सिरि मोजां मोनखुमानोबो हानाय औ बिदिबो जानो हागौ नङाबा एसेबां 50,000 मानि फैसा होनाय नङामोनथ' दाबो अननाय दं खोमा बिनिया मायबा जाजानो गिदों खोमा बियो औ बिदिनो जानांगौ दे थेवब्लाबो फैसाखौ मोनबाय हामबाय दे बेमारा हामसिगोन नङाबा बा उदै सानायजों बेसेबा गाख्रबबायसो दंमोन पुर्निमा थां नोंबोलाय थां जाफै आंजों ज'नो आंहा नै थानो हायैनि जाबायानो बिराद उखैखादों दे जालायनि राङो बे सैमाया साला मिनि सोराङा आंखौ एसेबो नायनो हाखाया बियो आं मोनथिखागौआनो बा आरो जि दुगा माराखा बिथिंजाय फैसाखौनो माथो लाबना होफैनो हायाखै बिबाजिखौनो लाबजानो ओरैबायदि गियो गोसोथोजानो ओरैबायदि गियो मानोबा ना गावगायासो सिरि सिरि गोसोथोमायो बियो साला गोसो गेसावा आं न'सिम थाङा होनना बुंदोंमोनानो लामायावनो होना फैनो सानदोंमोन नाथाय बे बिबारियानो लिंनानै दा आंहासो लासिं सिं खालामजाना हरजाबाय मिनि सोरांजों सैमाजों थांलालै आं थैबाबो थांला बिसोरनि न' लिंहरबाबो थांला आं मालाबाबो आंखौ होखारलायदों बियो ओरैबायदि माने मोजां मानसि नंखाया बे गावगायानो बिबाजिखौ धान्दा लाबाय थायो बेनिखायनो आंखौ बुंबियो आं बिबारिखौ बिदि धान्दा लाया मिथिगौना आं बिबारिखौ बोरैबा मोननासो आं बेखौ जुलि खालामनो सानो नाथाय बियो जाबासो आं रावखौबो जबरदस्ति हाबा खालामखाया अनखांखां मोननासो मालाबा समाव आंनो लाबोगोन होनना सानो नाथाय आंहा बिदि जेबो धान्दा मारिना थाङा आं धान्दाखौनो मारिखाया बिबारिया फन हरबाय मा होनना बुंनो आंबो माथो साथो होआलासिनो फैबाय रागावनो फोजोंसार नों मानसि अबाव थांखो फैबायलै आं बिबारि न'आव मा न'आव थांबाय नाथाय मानो फैबायलै नोंसाना मिनि सोराङा थिग नङा दे खिन्थु मिनि सोराङा थिग नङा नोंलाय माथो मिनि सोरांखौ लोगोखौनो मोनाखै नोङो साहा फुदुंनो थांनायाव मिनि सोरां आंखौ होखारदोआनो मायबा मायबि बुंदों नोंखौ आं मालाय धान्दा लायोनो मा लायोनो नोंखौ मोननो नाजायोनो मायबा मायबि बुंहरबाय माथो बियो आंखौ बियो बुंदों मा फैसा होनो फैदों फैसा हो आरो थां मानो जिरायबाय दं होननानै बुंदोंमोन बियो बिदियाव सोर सैमाया थाबाय थानो दे आं सैमा नङाना आं बुंखादोंमोन ना बिबारि आं नोंसानि न'सिम थाङा होननानै दा आंखौसो लासिं सिं खालामजाना हरबाय मा नोंखौ बेफोरबायदि बुंमारदों मिनि सोराङा माथो नों फैनायाव बियो गैनायानो थाङामोननो नों थांखांनासो फैदों माथो बिलाय नंगौ नामा नों बिनि बाथ्राखौनो फोथायदों नामा बियो थगायो मिथिगौना बे मिनि सोराङा सैथान आरो बियो मा नोंखौ सिरि सिरि गोसोथोमायो ना मायो नोंखौसो मोननो लुबैयो खोमा बियो बिनिखायनो आंखौ लाबजानो मार गियो बियो बाराबा लाबगार जागोन मिथिबाय मा बुंलाबायदों मा आरो आंखौलाय बेलाय मानो गोसथोलाबायनो गोसथोआ मानोथ' मा आं मालाय नोंखौ गोसथोनो धान्दायावसो थाङोनो नोंखौ मोननो हास्थायबाय थायोनो आङो मा जानला मानला बुंलाबायोलै बे मानसियालाय थै मानसि सासे थांदों सनमानथ' खालामनो रोगायानो सैमासोलै बे सैमा आं मालाबाबो थांलालै नोंसानि न'आव नोंनो साला आंखौ लिंनानै बेसेबा लासिंसिं खालामजाना हरजाबायना आङो बे मिनि सोराङा फाग्लामार बे मानसिया खैफोदनि समाव नोंसो आंखौ मदद खालामदों रावबानो मदद खालामग्रा मानसि गैया नोंखौसो बेफोरबायदि बुंबावनो मोनदों बियो फाथिया र' दिनैबा हले आं बेखौबो बुंखावखागोन न'आव मानसि फैनायखौ सोरबा बिदि रायना हरो माथ' मा सानदों बेखौलाय मोजां सानदों नामा नोङो एसेबां मोजाङै माथो होबाय आङो उल्था फाल्था आंखौ नुनाय लोगो लोगोनो मायबा मायबिसो बुंबायलै थै बिदि लासिं सिं खालामजाना हरबाय आं बिबारि बेनिखायनो नोङो फैसाखौ लामानिफ्राय लानांगौमोन आं थाङा होनखादोंमोन नानो नोंसानो नङा सोरथ' मिथिगौ दे मिनि सोराङा नोंखौ बेफोरबायदि बुंगोन होननानै आइ बिखुनजोआबो नुवाखै जोंहा एसेबां मोजां माथो होयो
नंगौ मानिना लादों नोंसा आइ बिखुनजोआ मोजां नाथाय मिनि सोराङाथ' मोजां नङाना एकदम गोसोन गेस्ट हाउस बिनिया बे मिनि सोराङा आयु आं ओरैबायदि रागा जोंबाय बेखौ खैफोदनि समाव मदद खालामनो फैनाय मानसिखौबो बेफोरबायदि रायना हरो सोरबा गावहाथ' फैसाखौनो होआखै माथो आंनो दासिमबो थाइसेखौनो हराखै नाङाबो देनाय आंनो थेवब्लाबो गुबुना बिदि मदद खालामनो फैनायखौबो बिदि बुंनाङाना बियो नोंखौसो बोरैबा मोनबाय आं फोजोंसार मिनि सोरांनि थाखाय आंनो निमाहा बिबाय दे नोंनियाव हागोबा निमाहा होबानो जाबाय दोन बिबारि नों जेबो निमाहा सिमाहा बिनाङा आं नोंखौ गाज्रि मोनाखै बे मिनि सोरांखौसो गाज्रि मोनदों बेनोथ' मानो बिदि आं बोरैबा मोनजोब्बायलै दे दोनदो आं थांसै न'आव आयु नोंसो साहाबो मोनलोंलाङासै दे जेबो नङा दे मालाबा लामाफोराव नुबाथाय लोंहरबानो जाबाय नाथाय नोंसानि न'आव मालाबाबो थांला दे आं बुंना दोनखाबाय